Coba आंनि सना लोखि माथो आयो माथो गावदां जाना दंथारो आयो माथो गोबावनि उनाव दिनैसो आंनि बर'नायखौ नाजावदो र'लै जाबाय आंलाय नोंसोर सानैनि सना लोखि जिउ मायनावखा माथो ओइ दावली नोंलाय मालानिथो सना जालायखो ओइ जोख्लि नोंलाय मालाथो सना जालायखो आंनिसो ए बाजारि नोंहा न'आव थांनाया दिनै आंनि हौवा फैनायखायसो मोनफैलायबाय नोंहालाय नोंहा बिमा बिफाना सप्तासे गाहाम थाहैनानै दिनै आंनि हौवा फैनायखायसो गुरब्लि ओंखारबोलायबाय र'लै सालिफोर बिदि नांलायबाय थाना हटेलाव ओंखाम जाबोनानै उदैयानो गाज्रि गेसाबोदां ना जेफ्रारां माखौ मोनबावगौ नोंलाय आयै थफिया नोंसोर मानो बिदिब्रा सनाफोर टाइमाबो दासो 3टा जादोंब्रा माला मोनागोनलै दारमा सिटिनि खिनोसो ओंखारथारबायलां आयौ सना फै आं दोनलांगोन ओइ बोरो आं सना फै आं दोनलांगोन फै सना र'रा आं गस्ला खुगोरनो गारलै हाखायो आं हारसिं फाग्लि जाजोब्बाय नामा नोंसोरलाय रागा सोंबाय आं आयु मानसि गोसा बे दाउसानि आखायालाय गुजोबसिगोन हायदे जाबाय दे जाबाय सानैबो आंनि लोखिसो थोदबा लागारदो औ दे बे नोङाहाय आंसो नोंनि लोखि ओइ लाजि गैयि थास' मोखां नों बिनि लोखिबालाय मानोथो मालाय हौवाखौ खोरखिजों सोबाय थायो नोंलाय मा खोथा खोनाखोलै आङो बा आंनिखौ नुदों माथो बेलाय बाजारिया गावनिखौ बावबाय दाख्लै हाबायाव मालाय हौवाजों मोसाना गोमानाया बे आंनि जिउआ जेथो गोनां गैया आंना दरमाहा हाबाखै मा आयौ हाबाखै थोदोहाय Music. खनसे एकदम